first and last question to the Bodo community. Je dinai sase BTC ni banjai ni prime mansia BTC ni 6 schedule ko dhongso khalamnaini thakai sofaibai. Mani thakai EPSU, mani thakai BPF, mani thakai UPPL, mani thakai BLT gobang je Boro harini songgoton por dongo. Rajkantik songgotonaनो जा अराजखान्थिक संगठनानो जा पलिटिकल नन पलिटिकल गासैबो BTC नि संगठनफोरा रपम रयननि एगेन्स्टआव जयैनो जुजिनांगौ। आं जुदि बे इलेक्शनाव देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। आं जोबोद खुसि मोनदों दिनै जे गासैबो हारिनि बर'यानो जा राजबंशीयानो जा बाङालियानो जा मुस्लिमानो जा गासैबो हारिनि गियानि गुनि मुरब्बीफोरा दिनै सफैबाय आंखौ मदद खालामबाय आरो आं दिनै आरोबाव खेबसे बुंदों जे आं BPF नि बा UPPL बा कंग्रेसनि हेंथायै बा BPF UPPL कंग्रेसनि एगेन्स्टआव आं इलेक्शनखौ गेलेयाखै आं गेलेयाबो। आंनि मोनसे खोथा इन्डिपेन्डेन्ट महरै रड रलारनि जायनिखि सायख' बे रड रलारनि सायख'आव आं गेलेदों बे बावखुंग्रि समस्तियाव बे समाव इलेक्शनाव आं जुदि देरहागोन रायजोफोरनि सुबिदानि थाखाय रायजोफोरनि बेनिफिटनि थाखाय आं जुदि बे इलेक्शनाव देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। बे आं सुबिदाबादि मानसि जेबो तेरा बेका उल्टा पुल्टा एन्सार गैया। आं देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। आं सुबिदाबादि मानसि रायजोफोरनि थाखाय आं सुबिदाबादि। द्वितीयते सेकेन्ड पइन्ट दिनै जे रपम राय सासे BTC नि बाहिरानिफ्राय केन्डिडेटआ सफैबाय बे जायगायाव इलेक्शनाव गेलेदों रपम रायआ आं BPF पार्टिखौ जेबो गाज्रि बुङा। BPF बा BLT नि बे जायगानि उन्नतिनि थाखाय जौगाथिनि थाखाय गासैबो कन्ट्रिबिउशन्स दङ बेना अबदान दङ बिथांमोनना। नाथाय दिनै रपम रायआ सासे बाहिरानिफ्राय BTC नि बानजायनिफ्राय बियो बावखुंग्रियाव फैबाय गाबोन सानै सफैगोन समफोर साबा सफैगोन 5 बोसोर उनाव 15टानिफ्राय बोले 10टा समस्तियाव बाहिरा केन्डिडेटआ इलेक्शन गेलेगोन। बेबायदि जुदि जायो बर'फोरा स्पेसियेलि जितु बर'फोरा जायखि जाया एकदम गोबां 40-50 बोसोरनिफ्राय एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनावसो BTC खौ मोनदोंमोन दा BTRआ मोनबाय। बर' हारिनि जत'निखि मुंख्लंफोर दङ रोजा रोजा लाइमोनफोरा मुंख्लं जादोंमोन सोरनि थाखाय बे त्यागखौ खालामबाय बे जायगानि थाखाय हारिनि थाखाय हानि थाखाय। दिनै सासे रपम रायआ बेबायदि जे BTC खौ धंस खालामनायनि थाखाय सफैबाय बर' हारिनि जा थै बर' हारिनि जा सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टजों बर' हारिया रपम रायखौ माबायदि नुयो माबायदि जाज खालामो बेखौनो आं सानदों दिनै। आरो गोबां कन्ट्रिबिउसननि उनाव आबसुयानो जा NDFBयानो जा BLTयानो जा बा BPF UPPL गासैबो पार्टिनि किन्तु बे जायगानि उन्नतिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ। BPF निबो कन्ट्रिबिउसन दङ UPPL निबो कन्ट्रिबिउसन दङ NDFB निबो दङ EPSU निबो दङ BLT निबो दङ। हाग्रामा महिलारि साराबोथ' सासे गोख्रां बर' हारिनि नेता बियो BLT नि चेयारमैन मोनसे समाव BTC एकर्डनि सिगनेटारि प्रमद बर' आदाबो BTR एकर्डनि सिगनेटारि। दिनै आं दुखु मोनदों जे EPSU BLT NDFB मानि थाखाय दिनैसिम रपम रायनि हेंथायै जेबो बुङाखै। आंनि एकदम फार्स्ट एन्ड लास्ट क्वेश्चन टु द बड' कमिउनिटि जे दिनै सासे BTC नि बानजायनिफ्राय मानसिया BTC नि 6 schedule खौ धंस खालामनायनि थाखाय सफैबाय मानि थाखाय EPSU मानि थाखाय BPF मानि थाखाय UPPL मानि थाखाय BLT गोबां जे बर' हारिनि संगठनफोर दङ राजखान्थिक संगठनानो जा अराजखान्थिक संगठनानो जा पलिटिकल नन पलिटिकल गासैबो BTC नि संगठनफोरा रपम रायनि एगेन्स्टआव जयैनो जुजिनांगौ। बे राजखान्थिनि खोथा नङा। दिस इज द क्वेश्चन फर द एक्जिस्टेन्स अफ आवर सिटिजेन्स अफ BTC। बे जोंनि BTC नि मानसिफोरनि एक्जिस्टेन्सनि खोथा जाय BTC खौ थैथां जुजिनायनि उनाव बर' हारिया मोनदों बे BTC खौ जुदि सोरबा सिलिंखार खालामनायनि थाखाय धंस खालामनायनि थाखाय सोरबा सफैगोन माबायदि बर' हारिया रिएक्ट खालामगोन आं बेखौसो नुदों। दिनैसिम मानि थाखाय बर' हारिनि गासैबो मेलेमजिबिफोरा बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोरा जायखि जाया अराजनैतिक राजनैतिक खोथाखौ बाद हो BPF UPPL EPSU BLT बर' हारिमु आफाद बर' साहित्य सभा गोबां संगठनफोरखौ आं दिनै खावलायदों आं खुलुमदों गासैबो बर' हारिनि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों
गासैबो बर' हारिनि आफादगिरि गासैबो बर' हारिनि राजखान्थिक अराजखान्थिक पलिटिकेल नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसननि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों खावलायदों दे दिनै समा फैबाय जोंना बिटिसिनि रायजोफोरनि एक्जिस्टेन्सनि थाखाय रपम रायनि हेंथायै जोंखौ जयैनो फाइट खालामनांगौ नङाबा एथ' त्याग खालामनायनि उनाव एथ' बर' हारिया थैथां जुजिनायनि उनाव रोजा रोजा बर' हारिनि सुबुङा मुंख्लं जानायनि उनाव जा बिटिसिखौ मोनदों जा बिटिआरआ मोनदों बे बर'लेण्डआव जुदि सोरबा सिक्स सिडिउलखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय धंस खालामनायनि थाखाय सोरबा जुदि सफैदों जों जयैनो बेखौ उत्तर खालामनांगौ बेयो जोंनि एक्जिस्टेन्सनि खोथा रायजोफोर आं मोजां आं गाज्रि बे खोथाखौ बाद हो नाथाय सिक्स सिडिउलनि एक्जिस्टेन्स जोंनि हाहुनि एक्जिस्टेन्स जोंनि हारिनि एक्जिस्टेन्सनि थाखाय जोंखौ खामानि मावनांगौ आं आरोबाव खेबसे गासैबो बर' हारिनि बिबानगिरि दैदेनगिरि बर' हारिनि पलिटिकेल नन पलिटिकेल आफाद गासैबोनि लिडार्सफोरनि आथिङाव आं खुलुमदों आरो आं खावलायदों जाहाथे आंखौ बे बिसायख'थियाव बेबायदि एभिल स्पिरिटनि हेंथायै जुजिनायनि थाखाय जाहाथे आंखौ बोर होगोन बिनि थाखाय आं गासैबो दैदेनगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों